खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै जों मानसि सौथारनाय आरो जोंनि बे बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। बिजेपिआ बिटिसिआव बिपिएफनि लोगोखौ नागारनानै दिनै बिजेपि हानजाया रावजोंबो लोगो जायालासिनो गाव हारसिंनो बिटिसिनि गासिबो बिसायख'थियाव गासै 40 केन्डिडेट थिसनगोन। औ नंगौ, बिजेपिआ बिटिसिआव बिपिएफजों लोगो जायालासिनो गाव हारसिंनो बिसायख'थियाव बाहागो लासिगोन। दा जियानो जादोला बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रङिया तामुलपुर भुटान र'डआव सासे 13 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ भुटानिस ट्राकआ सौनानै बुथारो। हिन्जावसाया जायगायावनो स्पट डेथ जायो। फुंनि 7:45 रिंगायाव बे जाथाया जायो। कुम्ब्रिकाटानि सिङाव थानाय डन बस्क' स्कुलाव बे फरायसुलिया फरायोमोन। लामाजों साइकेल सालायलांबाय थानायावनो गंसे गंगार गारिया एबा भुटानिस गारिया सौनानै गालाङो आरो जायगायावनो बे हिन्जावसा गथ'आ स्पट डेथ जायो। दा बेखायनो साबधान फरायसा फरायसुलि नोंथांमोन, बे गंगार गारिजों जेबो बिसास खालामजाया। भुटाननि गारिया बेबायदि जाथाय खालामनाया दिनै खनसेल' नङा, बेबायदि जाथाय खालामनाया बिसोरनिया गोबां बार जाबाय। बोसोरसेयाव खनसे नङाबा खनसे जाखाथारो। थांनाय बोसोरावबो जादोंमोन, बै थांनाय बोसोरावबो जादोंमोन आरो एबारबो जाबाय। दा बेखायनो नोंथांमोना गंगार गारि नुयोब्ला साइडजों थाखा, आं बेखौनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। बे 13 बोसोरनि गथ' हिन्जावसाया गावनि सिमांखौ आद्रा खालामनानै गंगारनि गारिजों एबा भुटाननि गारिजों सौनानै बुथारजाबाय। आसा खालामो नोंथांमोना गाव गावनो सांग्रां जागोन होननानै। लोगोफोर, गाबोननिफ्राय 16 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम स्कुल कलेज गासिबो बन्द' थागोन होननानै फोसावनाय जादों। बे गिलु बालु भाइरासनि थाखाय एबा कर'ना भाइरासनि थाखाय 16 मार्च टु 31 मार्चसिम बन्द' खालामनाय जादों। स्कुल कलेजफोर बन्द' जागोन होननानै जानला मोनला खारथिंलाबाय थानाङा, नङाब्ला सन्देरगोनबो बे गिलु बालु भाइरासआ, जाय भाइरासखौ दासिमबो फोजोबनो हायाखै। दा बेखायनो गाव गावनि देहाखौ गाव गावनो सांग्रां लाखिनाया गाव गावनि दायित्व'। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।